हाय गाइस दिनैहाय मा खालामगोन स्क्वायर ट्रिक माने जा पावार दं पावार मा होनदों इउनिट नम्बरा मा जानांगोन 5 जानांगोन माने इउनिट नम्बर मा होनो बर'आव गिबि अनजिमाया 5 जों जागायनाय जानांगोन जेरैहाय जेनेबा गिबि अनजिमा 5 नि स्क्वायर ना जेनेबा 15 स्क्वायर बेखौथ' जोङो माल्टिप्लाइ खालामनांगोन नङा होमबा जेब्ला पावारा 2 जायो पावार स्क्वायरनिखौ मा होनगोनथाय मिथिला आं बर'आव बा इंलिस माने 15 स्क्वायर जेनेबा 15 into 15 जायो नङा होनब्ला बेखौहाय खनसेयैनो माल्टिप्लाइ बेबायदि सानजाबालासिनो माबोरैहाय खनसेनो लिरनो हायो माने बे 5 नि स्क्वायरा मिथिखायो जोङो 5 सानजाब 5 25 नङा होनब्ला बेयाव लिरबाय दानिया नैबे से दङ सेनि मोनसे देरसिना मा नेक्स्ट नाम्बारा मोनसे उनावहाय मा जायो सेनि उनाव 2 जायो बेखायनो बे 2 जों 1 सानजाब 2 जायो बे 225 ओमफ्राय गुबुन एग्जाम्पल जेनेबा 45 45 स्क्वायर बा 5 सानजाब 5 25 ओमफ्राय 4 नि मोनसे देरसिन बेसे 5 4 सानजाब 5 20 स' बिनि स्क्वायरा नैबे एन्सार बेयो अनलि नैबे मा जानांगोन इउनिट नाम्बार नैबे गिबि अनजिमाया 5 जानांगोन आरो ओमफ्राय बे फर्मुलाखौ एप्लाइ खालामनो हायो